हेलौ लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा लोगोफोर गोबां सोंलु जागासिनो दङ जे अफिसियेल नटिफिकेसन मानो दासिमबो पाब्लिश खालामाखै एसएलपीआरबीआव आरो लोगोसे गोसारगासिनो दङ अफिसियेल नटिफिकेसन बेनो जाबाय अफलाइन महरै दा नोंथांमोनाबो गोबां मोनबाय जानांगौ आरो गोबां नुखाबाय मानोना दानि जुगाव गासिबो एक्टिभ थाखायो ससियेल मिडियायाव दानिया बाथ्राया जाहैबाय बबे रिलिया जाग्रोगोन एबीयूबी कनस्टेबल जाग्रोगोन ना कमान्डो पस्टआ जाग्रोगोन आरो बै नटिस गोसारनायाव मेनसन खालामदोंना खालामाखै कमान्डो पस्टआव दा नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होनो आखायाव लाबाय जाहाथे नोंथांमोना रेडि जानो हायो आरो नोंथांमोननि डाउटआ क्लियार जायो दा लोगोफोर आसा खालाम नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामगोन आरो कमेन्ट्स खालामगोन हानायसेबांखौ नोंथांमोननो रिप्लाइखौ खालामनो सानगोन एबा नाजागोन दानिया दा फार्स्टआव जाबाय जोंहा रिलिया जानाय लामायाव फैगासिनो दङ एप्रिलनि सिगां जागोन आरो लोगोसे मेनि सिगांनो गासैबो एग्जाम कन्डाक्ट जानांगौ होननानै बुंगासिनो दङ दानिया बेखौ नायोब्ला रिलिया थाबैनो जासिगोन फेब्रुवारि लास्ट उइक नङाब्ला मार्चनि गेजेरावनो जागोन बेखायनो नोंथांमोना जेसेबां हागौ रेडि जानाया दानिफ्रायनो जोबोर गोनांथि नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामदो बिनि अनगायैबो एग्जाम काट अफ माब्ला ओंखारगोन बेनि सायाव दासिम अफिसियेल नटिस होआखै दानिया गुबै बाथ्रायाव फैबाय जे बे नटिसखौ मानो हरदों आरो बबेयाव हरदों लोगोफोर बे नटिसखौ हरनाय जादों डिस्ट्रिक्ट अफिसाव एबा एसपी अफिसानो जा एबा हेडक्वार्टारानो जा डिस्ट्रिक्टआव मोनसे थायो नालाय बेयाव हरदों जे बेयाव मेनसन खालामदों जे लोगोफोर जायगा एबा भेन्यूखौहाय जोंहा सेलेक्ट खालामनांगौ एबा बिथांमोना खालामनांगौनो जाहाथे रिलि कन्डाक्ट खालामनो हायो दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ ना मोनसे रिलि जानोब्ला सिगाङावहाय मा नांगौ फिल्ड नांगौ दा फिल्डआ गासिबो अके जायोब्लासो एडमिट इसु खालामनो हायो आरो बै एडमिटआव फिल्डनि नेमखौहाय होनो हायो जे नोंथांनि रिलिया उमुक डेटआव उमुक फिल्डआव जागोन होननानै आरो लोगोसे बे रिलिया जागोन गाव गावनि डिस्ट्रिक्टआवनो जासिगोन बेखायनो हरखाबाय जे गाव गावनि डिस्ट्रिक्टआवनो बे लेटारखौ हरनाय जादों आरो बे लेटाराव मेनसन खालामदों एबीयूबी दानि एप्लाइ जानाय एबा दाखालि एप्लाइ जानाया रिलिया थाबैनो जानांगौ आरो जोबनांगौ बिनिखायनो जायगाखौ गासिबो अके खालामनांगौ आरो फिल्डआव अके जायोब्ला बिथांमोना रिप्लाइ हरनांगौ जे गासिबो अके जाबाय आरो बेखौ हरनांगौ होनना बुंदोंमोन 15 जानुवारिनि सिगां बेखौ दाहालागै हरबाय जानांगौ मानोना बे जाबाय अफिसियेलि खामानि गावसिनि अफलाइन महरै दा बेखौ एसएलपीआरबीआव होनो हाया मानोना एसएलपीआरबीआ जास्ट मेसेजसो हरदों जे जाहाथे गासैखौबो अके खालामो आरो जेब्ला हरगोन बिथांमोना एडमिट इसु खालामगोन आरो नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामना लानो हागोन दा नाय बे नटिसआ बेबायदिमोन लोगोफोर बेखौहाय अफलाइन महरै ओंखारगासिनो दङ आसाम पुलिसनिफ्राय बेनिफ्राय ससियेल मिडिया भाइरेल जागासिनो दं आं बेयाव ब्लार खालामबाय मानोना माखासे बाथ्रा थायो दा बेखायनो आं खालामबाय बिनिफ्राय बेयाव मेनसन खालामदों अनलि एबीयूबी कनस्टेबल नाथाय कमान्डो पस्टआव मेनसन खालामाखै दा ओरैबायदि जासिगोन दाथ' एबीयूबीआ जानाय लामायाव फैगासिनो दङ आरोबाव दानिया कमान्डो पस्टआ डिस्ट्रिक्ट वाइसआव जाखाया नालाय बेखायनो बेबो थाबैनो जानो हागौ दा नोंथांमोना जेसेबां हागौ प्रेक्टिस खालामदो मानोना मेनि सिगांनो गासैबो रिलिज जोबनांगौ होनना बुंगासिनो दंमोन नालाय दा बेखायनो कमान्डो पस्टआ मोनसे जायगायाव जानायनि चान्स दङ बेनो जाबाय कामरुप डिस्ट्रिक्टआव जानायनि चान्स दङ एबा गुवाहाटियाव जानायनि चान्स दङ दानिया स' नोंथांमोना एडमिट माब्ला मोनगोन दा एडमिट नायोब्ला नोंथांमोना बे लिंकआव फैनांगौ आं लिंकखौ डिसक्रिप्सनाव होना दोनबाय दा बेयावनो एबीयूबी कनस्टेबलनि एडमिट डाउनलड खालामनो हागोन लोगोसे आसाम पुलिसनि जायखि जाया एडमिट फैयोब्लानो बेयावनो नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन एन्ड अल नटिफिकेसन्स बेयाव नायनो हागोन जेरै सिगांनि एडमिट एपिआर साइन्सनि बेनिफ्राय एसाइनमेन्ट माखासे डिपार्टमेन्टनि बेनि एडमिटआ डाउनलड जानानै एग्जाम होदोंमोन बेनि नाथाय माखासे रिजाल्टआ फैथ'वाखै दानिया जोंहा नेक्स्टआव लोगोफोर माब्ला काट अफ ओंखारगोन दा काट अफ गासिबो रेडि जाबाय जानांगौ बाट बेखौहाय दासिमबो पाब्लिश खालामाखै जेब्ला अफिसियेल हम पेजाव एबा एसपी अफिसाव पाब्लिश खालामगोन थ' नोंथांमोना मिथिगोन जे डिस्ट्रिक्ट वाइसआव काट अफआ बेसेबां थांखो आरो सोर सोर एग्जाम होनो मोनगोन स' जोबनाय फैबाय गासैबो बर' रावजों नोंथांमोना एग्जाम होनो हागोन बेयाव अनलि मेनसन खालामासै जे बिटिआर नाल' बर' रावजों लिरनो मोनगोन होननानै मानोना सिगांनि नटिसआव बिटिआर रेन्ज होदोंमोन नाथाय दानिया बाथ्राया चेन्ज जाबाय बेनो जाबाय एग्जाम सेन्टारा अनलि 10 नालाय बेखायनो जों उदालगुरिनि हमना ला जों तेजपुरावबो होनो हागोन गुवाहाटियावबो जों होनो हागोन अब्ला जों बर' रावजों लिरनो मोनथारनांगोन दा बेनि सोमोन्दै लोगोफोर माखासे आसाम पुलिसनि आपडेट दा नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन एन्ड चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला बेबादि आसाम पुलिसनि आपडेट मोनबाय थानो जेब्लायबो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव